खुलुमबाय टाइम्स नाव बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ दानि समाव बरायनाय जादों। आङो दिनै दंफैयो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि सिङाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बे बारजाबिल गामियाव 1 नं बारजाबिल बिसिडिसिनि सिङाव एबा बे बारजाबिल गामियावनो आङो दंफैयो। दिनै बेवहाय बेबायदि मोनसे जाथाय जादों। बे जाहैबाय मैया मोनायावहाय बे बारजाबिल गामियावहाय मानै मैदेरा फैनानैहाय बे गामियावहाय दंफैयो। दा हाग्रानि मैदेर मानै फैनायावहाय बे गामियावहाय गोबांथार रोखोमनि मोनसे गिखांनाय आरो मोनसे लोब लोब गोबां मानसिफोर फैनानै नायफैनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो मोनसे बेवहाय जे हाहाकार मोनसे सृष्टि जानायखौ जोङो नुनो मोन्दों। स' जोङो गामिनि मानसिनावहाय जोङो सोंनानै लानि बे मैदेरा बेयाव माबाफोर खहा खालामदों नामा आरो दिनै बे मैदेरा बेवहाय फैनानैहाय माबाफोर खथिफोर खालामदों नामा जोङो सोंनानै लानि। स' जोङो मिथिना लागोन। आदा आङो आदानाव मिथिनानै जोङो आदानाव सोंनानै मिथिना लानि जे आदा बे नोंथांमोननि गामियावहाय बे मैदेरा माब्ला फैनाय? बेथ' जों नैबे गामिनि मानसिनाव सोंदों, जों दासो नायफैदों नालाय। नैबे आदैनाव सोंना लानि बे मैदेरा माब्ला फैनाय आरो नोंथांमोननि माबाफोर खहा खालामदों नामा? खहा खालामनाया जाहैबाय नैबे फंबाय नगेननि लेट्रिन बायदों नैबेयो, ओमफ्राय नैबे साहानि न'खौ हाथायजों थुफ्लंहरदों नामाथाय बे बायदों आरो जिनिसा। ओरैनो मानसिनि माबाफोर खहा खालामदों नामा? मानसिखौ खहा खालायाखै खालामनायालाय, जेबो खालायाखै आरो उसुबिदा खालायाखै मानसिफोरखौ। खिन्थु बे लेट्रिन मोनसेल' जादों, ओमफ्राय बे साहानि न'खौ थुफ्लंदों आरो बेल'नो। मैदेरा ओरैनो खयथासिमाव फैदों? मैदेरा ओरैनो फैनाया 4:30 समाव फैदों आरो। मैया मोनायाव? औ, दहाय फुंनि 4:00 फुंनि 4:00 फैदों आरो। फुंनि 4:00 फैदों। दा फैनानै दा बे बागानाव दंगासिनो दं आरो। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनानैहाय माबाफोर मोनसे बेबस्था लादों नामा? फरेस्टफोर फैनायाथ' फैदोंमोन बिसोरो, फैनायाव दा माथो जेबो खालामाखिसै माथो हनै बिसोरो ओरैनो नायनानै दंगासिनो दं। औ, नायगासिनो दंगासिनो दं बिसोरो। दा ओरैनो बिसोरनिफ्राय मा होनदों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय? बिसोर होननानै बुंदों दा मोनाबासो थांगोन होनना बुंदों बिसोर फरेस्टफ्रा। दागौमानि जेबो खालामनाय नङा, थाबाय थाथोंसो होनना बुंदों आरो बिसोर बिदि। जोङो दानो बे समाव मिथिबाय, आदैनिफ्राय सोंनानै जोङो मिथिनो मोनबाय जे मैदेरा दहाय फुंनि 4:00 फैदों आरो दा बेवहाय लेट्रिन गंसे सिफायदों आरो बिदिनो माखासे गय बिफांफोर सिफायदों आरो न'नि इन्जुरखौ हाथायजों सुफ्लंदों होननानै जोङो खोनानो मोन्दों। नाथाय रावबो मानसिनि बेयाव खहा खालामाखै। दा जोङो आदैनिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि जे फैदोंमोन अफिसारफोर, बिथांमोना जे मैदेरा मोनाब्ला गाव हारसिं थांगोन होनना बुंदों। दा बेनिखायनो आरो मोनसे बाथ्रा जे साननो गोनां, जे मैदेरखौ सानाव होग्लाबायोबा दा बियो गुबुन लामाजों थाङोबा गुबुन जायगायावबो मोनसे उसुबिदा जाहैनायनि बाथ्रा दङ। दा बेनिखायनो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ होखारहराखै होननानै आदै गामिनि थागिबिया जोंनो फोरमायदों। आरो जोङो बेबायदिनो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसारफोरनिफ्राय मिथिना लागोन जे बे मैदेराखौ बिथांमोना मानो होनाय जायाखै आरो बिनि सायाव मा राहा लायनाय जादों। बे बारजाबिल गामियावहाय मैदेर फैनानै गाग्लोबनायखौ खोनानो मोन्दों। दा माबायदि सार थासारिया? औ नंगौ, जों फुङावनो खबर हरनाय लगे लगे जोङो बे बारजाबिल एरियायाव फैदों, खबर हरदों जोंनो। लगे लगे जों फैनानै नायफैबाय दे मैदेर मानै दङ। मासेया दान्थाल आरोखि, हाथाय गोनां, ओमफ्राय मासे एसे फिसा। दा बियो औवासुंबारियाव दंथ'यो आरोखि। ओमफ्राय जोङो मानसिफोरखौ हानायमानि प्रटेक्ट खालामगासिनो दं, जाहाथे आवलायनाङा। जखन मोनागोन बा गाव माबा सन्देह जागोन गावनो निजे थांखागोन, जार खारनै जोङो बेखौ प्रटेकसन होगासिनो दङ। ओरैनो माबाफोर खहा खालामदों नामा? खहायाथ' जों जेबो खहा नुवाखै, रावनिबो जेबो अनिस्थ' जाथ'वाखै आरो रावखौबो आवलायहोखायाखैबो। जास्ट मोनसे ओरै फिसा फायखाना हयथ' बिनि मोदोमाव नांनानै बायदों आरोखि, साइड बायदों। ओरैनो मैदेरा फाग्ला नङा ना सार? फाग्ला नङा। मैदेरा जोंनि खोनानाय बा जोंनि मोनसे डाउट आरोखि, जवाबारबो बे हावरिया पेट होननाय एरियायाव फैदोंमोन। बिदिनो सन्धिया मोनाब्लि जानाय लगे लगे बिसोर गावनि एकदम मोनसे दन्दि दंखायो आरोखि, बियो संकस नदि हरै बारनानै बेंगलाव थांनाय। थिग बेबो बेबायदिनो जागोन आरोखि, मानसिफोरनि बुंनाय मथे ओरैहाय सोनाब साइडनिफ्राय फैनाय होननानै खिन्थादों आरोखि। बेबो बे मोनाबा हयथ' थांगोन आरोखि, जों मोनासिम बेखौ नेगोन आरोखि दा नोंथांमोननि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय प्रटेक्सननि माबाफोर राहा लादों नामा? दा जोङो पुलिसनिफ्राय दङ, जोंनि प्रटेक्सन, जोंथ' कन्सलिडेसन रेन्ज गसाइगावनि स्टाफ आरो डिफु स्टाफ, रायमना स्टाफ दंजोबो। जों दा बेंनानै दोनदों जाहाथे मानसिफोरा खुनु डिस्टार्ब होआ आरोखि।